Halo logofer. Halo, दिनै आं गोबां मुलि sorry प्रडाक्टनि बारेयावहाय रायलायगोन लोगोफोर. Halo, hi. Halo, नोंसोरनो मा बुस्थु नांगौ? नै आं पेकिं खालामगासिनो दङ. लोगोफोर लिरगासिनो दङ नै. अल इन्डिया गासैनोबो अल इन्डिया हरगासिनो मुलिया. सोरनो मा नांगौ नोंसोरो कमेन्टआव हर. आंखौ कन्टेक्ट खालाम. आं नाम्बारखौ होखादों लोगोफोर. बेबायदि लिरनानै बेफोरबायदिनो पार्सेलाव सोनानै हरो लोगोफोर. अल इन्डिया गासै मुलिखौनो बेबायदि सोनानै हरो. सोरबा फोथायाबो जानो हागौ, नाथाय बेफोरबायदि माबायो नै लिरनानै हरो नै गासिनबो नै बिदि हरो आरो बिदि अल इन्डिया पार्सेल. नैबे टाइफयडनि जायफ्रानाखि टाइफयड दङ, टाइफयड बारा जानाय दङ, नोंसोरो नै बिदि बेखौहाय अर्डार जाखाबाय. बे मुलिया बेयो 2500 फैगोन. बिनि प्राइसआनो जाहैबाय 2200. नाथाय बेखौहाय पार्सेलाव हरोब्ला बारा जागोन. बिनि प्राइसआ लोगोफोर नै बे अलरेडि माबा जाखाबाय, अर्डार जाखाबाय. नैबे बक्सआवहाय बिदियाव सोना हरो आरो दा पेकिं जाखासिगोन बियो. जायफोरानाखि टाइफयड एन्टिबायटिकजोंहाय हामाखै, एन्टिबायटिक रेजिस्टेन्स जालायलायबाय गोबाव सम, बेफोरबायदि नै बिदि पेक खालामनानै बेखौहाय मोजां पेकिं खालामबावनांगौ आरो लोगोफोर. ओमफ्राय नै बे ब्लेक कब्रा नै नुखादों नै बिदि बेखौहायबो पेकिं खालामगोन. नै बिदिहाय सोनानै हरो आरो ब्लेक कब्राखौहाय सोनानै मोजाङै पेकिं खालामनानै हरो. बेनि प्राइसआ जाहैबाय दिनैहाय पार्सेल हरोब्ला 1500 लानाय जायो. बेफोरबायदि आरो नै पार्सेलावहाय बिराद मेहनत दङ. बेखौहाय गासिन काभार खालामजोबनांगौ, बिनि नाम लिरनांगौ, रेजिस्टारावबो एन्ट्रि खालामलायनांगौ, नङाबा बावलायलायो. बेनि थाखायनो आंनि नाम्बार होखादों. नोंसोरो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नांगौब्ला. आं खनसे नाम्बारखौ खोन्थाबावनोसै. 8011591542 बे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै नोंसोरो हागोन आरो. मिजिं ब्लग ओइ आब' मोदोम देरनायनि मुलि मोनगोन आं. मोदोम देरनायनि मुलिबो दङ. एक्सुवेलि मोदोम देरनायनि मुलिया जायाबा मोजां, नाथाय फ्राय मानसियानो जायो. स' जानो हागोन आरो जानो गोसोबा. नै बे स्मुदि बेबो अर्डार जाखाबाय. बे गथ'फोरनि ब्रेन डेभेलपमेन्ट, बेफोरबायदिनो खुगा रायलायिफ्रा रायलायगोन. आं नोंसोरनो खनसे देखायबावनोसै. नै बेबो अर्डार जाखाबाय. नै बे गथ'फोरनि थाखाय क्लास 9-10 सिम लोंजायो, जेबो नङा. जायफोरानाखि लेखा फरायनायावहाय गोसोआव थाया जायो, ओमफ्राय जायफोरनि हाइटआ गुसुं, हाइटआ जेरै बैसोनि बायदि नांगौ गैया, बेफोरनि थाखाय मोजां आरो लोगोफोर. नै दासो मानसिफोर लानानै थांदों. नोंसोरबो अर्डार खालामनो हागोन. बिराद मोजां, जानोबो मोजां. नै बिदि बे सिल जाखाबाय. ओमफ्राय बेखौ अर्डार खालामबाय सासे मानसिया. दिनैहाय बेफोरबायदि पेकिं खालामना हरो आरो बक्सआवहाय. जायखि खैदिनसोनि उनाव मोनहैयो, माने खायफानिया सप्तासे, सोरनिबा 10 दिन, बेफोरबायदि एसे गोबाव सम लायो सोरनिबा बेफोरबायदिनो. ओमफ्राय नै सोरनिबा आथिं आखाइ थिगसे सादोंबोला आंनावथ' दंखायो मुलिया आयुर्वेदिक, पियर आयुर्वेदिक गोजा. आंनि मुलिया जेबो साइड इफेक्ट गैया. जायफोरानाखि नै बेवहाय जायफोरानाखि बांद्राय आथिं जरा सानाया खम जाया, बिनि थाखायबो मुलि दङ. नाथाय बेयाव केलसियाम, भिटामिन D2, भिटामिन K, फलिक एसिड दंदेरजोबो. नैबेखौ जानो हायो जायफोरा प्रेगनेन्ट बिमाफोर, जायफोरानाखि बिदिनो मुलिफोरखौहाय आयरनफोरखौ जानो हाया. नैबेखौ जाब्ला बिराद मोजां. थैफ्राबो बिराद बारायगोन आरो गथ'नि बेलाफ्राबो स्ट्रं जागोन आरो स्पेसियेलि
अनिल बसुमतारी आंबो नांगौमोन अबे मुलिखौ नांगौ नोंसोरो आं नाम्बार होखादों बेहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय नैबे स्पेसियेलि जौ नागारनायनि मुलि जायफ्रानाखि जौ लोङो ड्राग्स जायो बेफोरबायदिनो गान्जा सोबो बेफोर थांखु जायो जि बुस्थुआ एडिक्ट जाबाय बे बुस्थुखौहाय नागारनो थाखाय आंनाव मुलि दङ जेबो सिन्था खालामनाङा। दिनै बेखौहाय जायफ्रानाखि गोसो बिसोरो लगायनानै लोंनो हागोन आरो जायफोरनि न'खरावहाय बेफोरबायदिनो जाय मानसिया लोंग्रा मानसिया लोंनो गोसो गैया बिसोरनि थाखाय दैयाव एबा ओंखामाव आरो गाइखेराव जिखुनु बुस्थुआवनो होनानै होनो हायो जेबो साइड इफेक्ट जाया बे आस्थियैनो नायनो बाग्रा जागोन आरो। बासुदेब बर' आं प्रेगनेन्सि जानोबा माबायदि थायो खालामनायाव आं बुजियासै। बुहुमसा बर' आं अर्डार खालामगासिनो आब' साननैसोनि उनाव ब्लेक कब्रा गेरेन्टि ना ब्लेक कब्राबो औ नोंसोरनो प्रमान नांगौब्ला आङो नोंसोरनोहाय हरगोन। जायखि आं नोंसोरनो SMS सेट खालामनायफोरखौहाय नोंसोरनो शेयार खालामगोन नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा। निस्सय मोजाङै बाहायोब्ला रिजाल्टआ थाबैनो फैयो उइदिन 1 मान्थआव फैगोन नाथाय मोनथामखौ कम्पालसारि फुननांगौ। दिनैहाय दै गुदुं इउज खालामनांगौ दै गुदुंजों सुथारनांगौ बे प्राइभेट पार्टखौहाय ओमफ्रायसो बेखौहाय ब्लेक कब्राखौहाय फुननानै एसे एसे मासाज खालामनांगौ। खानाय गगानायनि गैया नामाबो दङ खानाय गगानायनिबो दङ गासै मुलियानो दंजोबो फ्राय मुलियानो नोंसोरनो मा मुलिखौ नांगौ आरो नै स्टननि जायखि दाख्लै आं इउटिराइट देखायदोंमोन खामानिया एखेयानो बेबो स्टन क्लियार बिराद मोजां। बेखौहाय फुङाव गरनै मोनायाव गरनै जानांगौ दै गुदुंजों ओमफ्राय नोंसोरो 1 मान्थआवनो नोंसोर रिजाल्टखौ नाय मास मोनसेनि गेजेरावनो नोंसोरो रिजाल्टखौ मोनसिगोन रिजाल्टखौ मोनगोन। UTI नि मुलिया मा UTI निबो दङ आगै नोंसोरो आं नोंसोरनो देखायगोन जायखि फन खालामगासिनो सोरबा जायखि UTI नि मुलिबो दङ UTI नि मुलिखौबो नोंसोरो मोनगोन आंखौल' कन्टेक्ट खालाम आं नाम्बार होखादों बेहाय आं नोंसोरनो हरगोन जेबो नङा दे। ओमफ्राय नै जायफ्रानाखि गेस्ट्रिक आलसार गोबाव सम जाबाय आलौबाय थायो साबाय थायो बेफोरबायदिनो गोदखोबाय थायो बेफोरनि थाखाय बिराद मोजां। आं दाख्लैबो देखायदोंमोन दस्रा ओमफ्राय मोनसे दस्रा दङ बे खम प्राइसआवनो फैगोन बै आं देखायनाया दामाबो एसे बारा ओमफ्राय मुलियाबो मोजाङानो बिराद मोजां नाथाय नै बेबो बिराद मोजां आरो स्टमाकिउर नै स्टमाकिउर बिराद मोजां बेयाव गोबां मानसियानो लोंबाय बेखौबो बियो नोंसोरो लांफैयोब्ला अनलि 500 गेस्ट्रिक आलसारनि बियो एन्टासिड लिकुइड बिराद मोजां मोनगोन नोंसोरो देहाखौहाय बे गोदनाय उदै आलौनाय गासैबो खारजोबगोन आरो। ओमफ्राय एलार्जि किउर नै सोरनिबा एलार्जि जायफोरहानाखि एलार्जि दङ दादु दङ मोखाङाव सिथर दङ मानबाय थायो बिसोरो बेखौ जानो हायो सिंनिफ्राय ब्लाड पिउरिफाइ खालामगोन। जायफोरहानाखि गोबाव सम जाबाय दादुफ्रा हामनो रोङाखै बेयो सिंनिफ्राय बियो हामबोगोन आरो। सफैयाखै दाबो UTI नि मुलियारि खि गयारि सहैगोन आगै आं ट्रेकिं नाम्बारखौहाय सेयार खालामखाबाय जानो हागौ आरो नोंसिनावबो SMS लोगो लोगो थांखायो जि बुस्थु पार्सेलखौ जि दिनाव हरदों बे दिनावनो नोंसोर SMS खौ चेक खालाम नोंसोर ट्रेकिं नाम्बारखौबो बेहायनो मोनखागोन। नै बे एलार्जि किउरनि नाथाय बे एलार्जियावल' थाङा बेयो मै थाङो बे मोदोम माननाय हागसिउबाय थानाय जाय मानसिया हागसिउबाय थायो बार बार बेफोरबायदिनो गुन्थुं थे जानानै ओमफ्राय उदै साख्रेबबाय थायो स्टमाक क्रेम जायो बिसोरनि थाखायबो थाङो ओमफ्राय गोबाबाय थानाय बिसोरनि थाखायबो थाङो आरो। ओमफ्राय बेखौहाय फुङाव सामुसनै मोनायाव सामुसनै लोंनांगौ बे एलार्जि किउरखौहाय बे बिराद हेभिनै गैयालाबो 300 ml सो जागोन बियो 5 ml 450 ml नि बे आधा केजिनोहाय 50 ग्रामल' 50 ml ल' माबा खम 450 ml दङ बेहाय बिराद हेभि बुस्थुआबो दिनै पार्सेल हरोबाला प्राइसआ एसे बेलेग एसे बारा जागोन बेहाय अनलि 300 दङ आं दामखौ खिन्थाखाबा अनलि 300 दङ नोंसोरो इन्ट्रेस्ट दङब्ला लांनो हागोन आरो हिन्जावफोरनि जायफ्रानाखि ब्रेस्टखौहाय फेदेरनो एबा फोलैनो सानदों नोंसोरो अर्डार खालामनो हागोन नाथाय बैसोजों खोथा आगैमोन सोरबा सोरबाया साननो हागौ
जेनेबा बेफोरबायदिनो माने खामानि होआसे माहासे माने मोजां बाहायनांगोन फुं मोना बेजों लोगोसे केपसुलबो दंदेरो हिन्जावफोरनि आहार देरनायनि ओरैनोबो हिन्जावफ्रा मासाज खालामखानांगौ बिराद इम्परटेन्टखा बियो मासाज खालामबाय थायोब्ला दिनैहाय ब्रेस्ट केन्सारफोरनिफ्राय दिनैहाय बासायजानायखौ मोनो आं देखायनोसै नै दिनैहाय बे बै बेस्टिना बायदिनो खामानि एखे नाथाय बियो माबाया ब्रेस्टन आरो बिनि नामा नै बेयो अइल बेयो थाव बेखौ फुरा मासाज खालामजोबनांगौ फुननानैहाय फुं मोना दिनाव खननै ओमफ्राय बे केपसुलाबो 30टा थायो सनाफोर नोंसोर बैयावहाय फैथाय सनाफोर नै आइ दासिमाव मामिमोन हेलो हामाय हामा हेलो नमस्कार आं नोंसोरनि केपसुलखौबो देखायनि बेस्टिना ब्रेस्टन बेफोरबायदिखौ आं अर्डार खालामो जे बुस्थुआ मोजां नै केपसुला बेफोरबायदि आरो एलार्जिनि मेडिसिनखौ बेसे गोबाव लानांगौ आबो जायखि एलार्जिनि मुलियाबो जायखि मोननै मोनथाम बाहायबानो जागोन मामि प्लिज गिभ मी दिति सार ब्रह्म हेल' आबो आंनो खिनायाव अन्थाइ दं किडनियाव 6.6 mm जेबो नङा 6.6 mm 21 mm सिमा हामो जेबो सिन्था खालामनाङा नाथाय नोंसोरो अर्डार खालाम नोंसोरो मोनगोन नोंसोरो सोखाजानायखौ मोनगोन आरो मेल्ला दङ आंनावहाय प्रुफ नोंसोरो लोंनो हागोन आब' आंनो स्मुथिरिसखौ नांथारगौमोन आब' प्लिज खोन्थाव अके मोनगोन जेबो नङा नोंनि नाम एड्रेस हर बा पेमेन्टखौ फनपे नङाबा गुगोल पे लायो स्क्रिनशट खालामनानै हरबानो जाबाय 1700 लानाय जागोन दिनै जा दिगदार बेबायदि बक्स बानायलायनांगौ नै बक्स बानायनानैसो आरो बेखौ फुरा पेकिं खालामनांगौ बे स्मुथिरिस नै बेखौहाय पेकिं खालामनांगौ बिराद सम लायो आरो नोंसोरो अनलाइन अर्डार दाखालाम लोगोफोर दिनैहाय गोबां मानसिफ्रानो दाख्लै स्मुथिरिसफोरखौहाय अनलाइन अर्डार खालामदोंमोन नाथाय दस्रासो मोनदों नाथाय बेखौहाय होथावजाबो माथावजाबो जायो ओरैनो फैसा बेखार जागोन अनलाइनावहाय देखायगोन एखेयानो नाथाय मुलिया दस्रा जागोन आरो आं नोंसोरनो मुलि देखायबावनि बायदि मुलि एक सेकेन्ड नेथ' र' हेल' नै जायखि जायफोरनाखि फाइल्स दङ गोबाव सम जाबाय 10 बोसोरसो जाबाय 15 बोसोरसो फाइल्सनि बियो फायखाना खालामावहाय खि खसा जायो बेफोरबायदिनो हामा जादों बे बेदरफ्रा ओंखारनाया दिनै हाबसोआखै जादों नोंसोरो फै आंखौ कन्टेक्ट खालाम मोनगोन दिनैहाय गासिन मोनगोन फाइल्सनि मुलिया फाइल्सनि ओमफ्राय दिनैहाय जायफोरहानाखि बेफोरबायदिनो जाय हिनजावफोरहा बेफोरबायदिनो एलार्जि जायो बगास्राब जाबाय थायो दिनैहाय मानबाय थायो नै बिसोरनि थाखाय बे बिराद मोजां दिनैहाय नैबेखौ नोंसोर बाहायनो हागोन बे हिनजावफोरनि थाखाय आरो स्पेसियेलि बिराद मोजां लोगोफोर दिनै जायफ्रानाखि सिथर जाबाय थायो हिनजावफोरनियावहाय हेल' लोगोफोर हेल' बिसोरनि थाखाय बिराद मोजां बे माननाय मानायफ्रा खारजोबगोन आरो बे प्राइभेट पार्टआवहाय जेब्लायबो सानफ्रोमबो बिदिनो बेफोरबायदि मानदोंब्ला मेन्स जाखांनायनि उनावहाय बाहायनो हायो एबा बिनि सिगांबो बाहायनो हायो बगास्राबा जुदि बांद्राय फैदोंब्ला बेखौहाय बेजोंहाय सुनो हायो आरो बे सेम्पु बायदि बेनि दामानो जादों अनलि 200 नै गिदिरानो नोंसोर बाहायनो हागोन बेयो नै बेबायदि
बेबायदि बथलनै सरि अके आं दोनथ'नोसै दानोसै आं दान्दिसे उनावहाय लाइभ मावफैफिनगोन